बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आरो नोंथांमोननि लागै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोनो दिनै हास्थायबाय बेनो जागोन आङो थारमाने मार्केट खालामसै आरोना दिनै बेलासे माने बे मार्केटखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होगोन आरोना अब्ला आङो दिन्थिलांबाय थानो आं मा मा बायनाय जायो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नैबेयाव बाजैनि दखानाव मा होनना बुङो थास' आथिं लाबाय आरोना थास' आथिङा जाहैबाय 30 थाखा फवा होनना बुंदों दे सायखानायखाय 30 थाखा लाबाय जाहैदों बेनिफ्राय नै बिथिं ड्रागन दङ नै ड्रागन बेनिफ्राय आरो बिथिं जिंखा मैगं दं जिंखाखौ सेरसे सुलाय जिंखाखौ बेनिफ्राय नैबे बैग्रि लिसु दङ नै बैग्रि लिसु बैग्रि लिसु होनना बुङो ना मा होनना बुङोथाय आनारस आंथ' मोजां नामखौ मिथिजोबला माने बे बाजारा जाहैबाय जोंहा गलमा सारियालिनि साखाथियावनो जोंथुनाखि वान इण्डियानि खाथियावनो आरोना लोगोफोर नै बिथिं वान इण्डिया दङ नैबे वान इण्डिया नैबे शपिं महल नैबेनि गाहायावनो जोंहा जोंनि बर' आइजोफोरा बेयाव मा होनना बुङो मैगं फानो आरोना माने सिगाङाव बेयाव बिदि मार्केट गैयामोन जोंनि गलमा मार्केटाव जोङो मा होनना बुङो गुबुन जातिफोरखौल'सो नुयोमोन बेनिफ्राय दायो जोंनि बर' आइजोफोराबो माने बेयाव दखान होनो सोलोंबाय आरो बिराद बाख्नायथाव माने जोङो सोलोंनांगोन गासिबो खामानिखौ मावनो थाखाय माने जोङो मालायनि फाननायखौल' बायनानै जायालासिनो जोङो नैबेदि मावनानै जानो नांगोन आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना बेखौ सोलोंनानै ला अननानै दा नै बिथिं नै आनैया बेयाव गय दखानजों लोगोसे मैगं फानो ड्रागन फिथाइ फानो नै आनै बेसे गोबाव जाखो नों दखान होनाया बेयाव बोसोरनै बोसोरथामसो जाबाय ना आदसा दे ओरैनोथ' मोजाङैनो बिक्रि जायो ना आनै लामसाम जायो आरो न' थिग दङ माने जोंनि बर'फ्राबो बिदि दखान होनानै सोलिनो नांगोन नंगौना नङा सोलोंनांगोन जोङो गुबुन जातिनिफ्रायल' मानो बायना जानो औ सिगाङाव ओरैनो आनैया मा बेफार खालामो गरिबफोरावबो ना लायना फानफैबाय गोदो बेयाव माबा गैयामोन बै लामाजों फानोमोन पुराना ओमफ्राय बिनि उनाव आरो मैगं थाइगं फानबाय ओमफ्राय दाबो बिदिनो सोलिबाय थायो आरो गेजेर गेजेर मैगं दखान दा ड्रागन लादों थिग दङ दे आनै ना बिदिनो मावनांगोन जोङो ओरैनो थाबा जाया नंगौना नङा जोंहा नै बिथिं नै आनैयाबो नै मैगं फानदों नै माने सोरबाफोर बिथिं टंला डिमाकुसि तामुलपुर थांनाय दङब्ला जोंहा नै बेयाव बाजार खालामनानै लांनो हागोन आरोना जोंनि बर' आइजोफ्रानो बेयाव दखान होयो गोबां ताजा ताजा मैगं मोनो आरोना लकेल नै बिथिं नै बेसेबां गोबाव जाखो आनैया दखान होनाया बोसोरब्रै बोसोरबा ना ओरैनोथ' मोजाङैनो सोलियो दाना सोलियो दे थिगानो मोजां नांबाय नुनानै ओमफ्राय नै बिथिं आरो नै बिथिंबो नै जोंहा बर' आइजोफोरानो दखान होयो नै बेयाव नै नै बिथिं नै थास' बिबार मोनगोन ड्रागन मोनगोन गोबां भेराइटिस मैगं मोनगोन आरोना लोगोफोर नै आरो नै बिथिं मुला बेदर दङ थास' बेदर दङ बिथिं आंनोबो थास' बेदरखौ सेरसे सुदो बाजै मिथिबाय औ लांगोन मा दाम 80 थाखा किल' औ मोजां रुइबायबाथ' जेबो नङा 80 थाखा होननानै जानाया दे सुदो दे सेरसे सु ओमफ्राय जोंहा नै बिथिं नै दङ नै बिथिंबो ओमफ्राय नै बिथिं नाबो मोनो आरो ने बेयावनो ना मोनो नै बिथिं ना मागुर ओमफ्राय आङो ना नेदों मा होनना बुङो नास्राय ना गोरि ना बोथिया लानो होननानै आङो नेदों खिन्थु मागुरा गिदिरसो दे मबाइलावहाय फिसा नुदों नै लोगोफोर नै बिथिं नै जोंहा बाजैया बेयाव ना फानबाय थायोनो सानफ्रामबो फैनायानो जायो नोंना फानानो आदसा दे जोबगोन बियो ओमफ्राय नैथिं नै जोंहा बिथिं बाजै लोदोआबो मैगं फानदों माबायदि बाजै बेफार बानि मोजाङानो ना सोलिदों ओरैनो खै बोसोरसो जाखो बाजैया 10 बोसोरसो जाबाय ने मैगं बेफार खालामनाया मोजां खालामनांगोन जुदि जेबो उपाय मोनहराबाथ' जोङो बिदिनो बेफारबो खालामनांगोन सोलोंनांगोन नंगौना नङा
औ जुदि जोङो न'खर सोलिनांगोन आरो बिदिनो दे अब्ला बाजै ना नै गोबां मैगं मोनो लोगोफोर नैबेयाव दिंखियानिफ्राय लानानै जोंहा गोबां नै बिदिनो भेराइटिस आरो नोंथांमोना नैबे साखाथियावनो माने बियो गलमा जिथुनाखि सारियालि सक नैबेयावनो नोंथांमोना गारि पार्किं खालामदो आरो बायलांदो आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो खावलायदों जायफोरा नैबे जोंनि टंला हरिसिंगा आरो तामुलपुर रडजों हान्थियो नोंथांमोना नैबेयाव बाजार खालामनानै लांनो हागोन आरोना नै बिदिनो जोंहा लकेल थालिरबो मोननो हायो बेयाव नैबेफोर नै सब लकेल गोजा फानलुफोरा न'नि लाबोनाय आरो न'नि लाबोनाय बेनिफ्राय मा मा सुखोमोनलाय जोंहा थास' आथिं बेनिफ्राय नैबे केरेलाखौ मोनसे होदो दे न' थफ्लासे मा दाम केरेलाया भात केरेलाया आं 20 थाखायाव मोन्दोंमोन खिन्थु अब्लाबो नोंनिफ्राय लानोसै आं नंगौ 20 थाखायाव जासिदोंमोन आंनो नोंनिया दामा बारा जाखायो मानसिया एसे समायना नालाय नै बाजैया नायलायनाय लोगोफोर नै एसे समायना नालाय मानसिया ओंखायनो दामाबो एसे बारा आरो मुहुनि दङ ना बेहा बिनियाव फैबाथाय लायाबालासिनो थांनोनो हाया जोंहा जोंनि बर' आइजोफोरानो बेयाव जेथिंबो थारमाने बर' आइजोफोरखौनो नुनो मोनगोन आरो बेयाव जोंहा मैगं दखाननिफ्राय लानानै फिथाइ सामथाइ फाननाय नै बेनिफ्राय मादै माबायदि सोलियो दखाना थिगानो दा न जेने तेने सोलिसाबो दा बेजोंथ' न'खर खुंनो हादों नंगौना नङा गावनि सोलिनायखौ मालायनावथ' बिना जानाङाखै बेनो बिदिनो जोङो बेफार खालामनो सोलोंनांगोन जोंबो नंगौना नङा गुबुन जाथिनिखौल' मानो जोङो बायनानै जानो गाव गावबो जोङो सोलोंनांगोन आरोना जा नै बिथिं नै बाजैया नै मोजां ना बाजै सिगाङावसो लोगो मोनलायदोंमोन ना खिन्थु बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनलायो जेब्ला आं बेयाव आंबो माने मोनसे समाव नैबेयावनो माने खुसेर फेरेदनायमोन आरो आं नैबे जायगायावनोमोन दा नैबे जायगायाव जोंहा मैगं फानग्रा जाबाय नैबे बाजैखौबो आं सिगाङावनो लोगो मोननायमोन दासिमबो बाजैया जोंहा बेफार खालामगासिनो आरोना मा होनना बुङो बाजैया खै बोसोर थाखोलै मैगं बेफार खालामनाया औ थिगानो खालामनांगोन नंगौना नङा औ बेजोंनो औ दे अब्ला बाजै बिदिनो मावलांनांगोन जोङो ओरैनो थानाथ' जोंनो रावबो होखाया नंगौना नङा नै बिदिनो जोंहा नै आनैमोनाबो नै मैगं लाबोदों बेनिफ्राय आरो आं बेखौनो खावलायगोन बारे बारे नोंथांमोना उदालगुरियाव फैयोब्ला जोंहा नैबे गलमा सारियालि जिथुनाखि टार्निं वान इण्डियानि साखाथियाव नैबेयावनो नोंथांमोना गोबां मैगं मोनलांनो हागोन आरोना ताजा ताजा मैगं लकेल मैगं नोंथांमोना बायना लांनो हागोन आरोना नै आङो बाजैखौ लोगो मोननाया मथा मथि जोङो आं खुसेर फेरेदनाया 5 बोसोरसो जाबायदां 5 बोसोर लोगो मोनलायनो औ नैबे लकेसना नैबे जाहैबाय गलमा सारियालि नोंथांमोननो आङो दिन्थिखाबाय वान इण्डियाखौबो माब्लाबा फैयोब्ला नोंथांमोना नैबेयाव बाजार खालामनानै लांनो हागोन आरोना मोजां नांदों नुनानै जोंहा बर' आइजोफ्रा गोबां एक्टिभ जाबाय बिजनेसाव बेनिफ्राय जोङो आरो सोरबाफोर जुदि ओरैनो दङब्ला जुदि सखा सेन्टारफोराव जोङो बिदिनो दखान होनो सोलोंनांगोन बिजनेस होनो सोलोंनांगोन आरो जोंहा नै बिथिं नै फंबाय सासे दङ फिथाइ दखान न बिथाङाबो नै बर' खिन्थु जोंनि बर' मानसिया जे बिदि फिथाइनि बेफार खालामनानै सोलिनो हादों बिराद मोजां नांदों खिन्थु जोङो गुबुन जाथिनिफ्रायसो गोबां बायना जायो आरो ना नंगौना नङा औ बेनिखायनो सोलोंनांगोन नंगौना नङा ओरैनो थानानै लाब गैया जुदि सोरनोबाफोर बेफोरबायदि मोजां फिथाइ नांगौ जायोब्ला नोंथांमोना नैबेयावनो लांनो हागोन एकदम लामा जिङावनो आरोना साखाथिथार लामानि माने बेयावनो नोंथांमोना लानो हागोन आरो गारि सानिफ्रायनो नोंथांमोना मार्केट खालामनो हागोन आरोना गारियाव जनानैबाबो मार्केट खालामनो हागोन आरो नै बिदिनो दे अब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला आं बेसेबांखिनियावनो दोननोसै जुदि नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन लाइक कमेन्ट शेयार खालामगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरोना दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय आं बेसेयावनो दोनबाय बाय बाय टाटा